सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बाथासिपुर मिलन गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंजानाय मिरु एबसुनि बानजायनायाव बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों 13 बोसोर बैसोनि सिंनि 20 जननि जोलुर बादायलायनाया दिनै थामथि सानाव धेमाजि जिल्ला आरो अदालगुरि जिल्लानि गेजेराव जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे बादायलायनायाव अदालगुरि जिल्लाया 6 गलाव धेमाजि जिल्लाखौ फेजेननानै देरहासार जानो हायो। हाबाफारियावनो बाहागो लाफैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिरदाव बर' बिथाङा लोगोसे बुंथिगिरि अबिद नार्जारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि लहित चन्द्र बर', बाथासिपुर मिलन गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि नमद बसुमतारी, बर' थुनलाइ आफाद एबसुनि बिबानगिरिफोर आरो ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लायो। दिनैनि गेलेनायखौ बेखेवनानै होयो बाथासिपुर मिलन गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि नमद बसुमतारी बिथाङा। खोब गोजोननाय मोनदों दिनै बाथासिपुर मिलन फरायसालि गेलेग्रा फोथाराव आंखौ बेयाव टेक आउट खालामनो बेयाव आंखौ बाहागो लाहोदों। बेयाव फैनानै आं गोजोननाय मोनदों, मानो होनबा बेवहाय उन्दै 13 बोसोर बैसोनि गाहायनि हौवासाफोरनि जोलुर बादायनायखौ गुबुन बोसोराव थांनाय बोसोराव जाबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा गेलेनाय बायदि देग्लायबो बेवहाय मिरु आफादा बेयाव फुटबल गेलेनायखौ बादायहोनायखौ जों नुनानै गोजोननाय मोनदों। बेवहाय आंबो बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। बेयावथ' जों बाख्नायनांगोन, बेयाव जोंनि सनितपुर जिल्लानि जानानै बेवहाय दाख्लैनिफ्रायनो बेवहाय जोंनि ओनसोलजों लोगोसे गुबुन जिल्लानिफ्राय फैनानै बेवहाय जायबादि गथ'फोरा बाहागो लाफैनानै बेयाव जोंनि ओनसोलनि गथ'फोरखौबो थुलुंगाखां होदों आरो गुबुन जिल्लानि बेयाव इन्टार डिस्ट्रिक्ट जानानै हौवासाफोरनि बे गेलेनायखौ बयखौबो नुहोनानै जों लोगोसे बाहागो लानायफोराबो गोजोननाय मोनदों। जोंनि रायजो राजाफोरा बिथांमोनाबो बे इयुनाव आसा फारिदों बे ओनसोलनि गासैबो गथ' गथायफोरा बेबायदिनो इयुनाव आरोबाव जोलुर बादायनायनि अनगायैबो गुबुन आयदानि बिथिङावबो बिदिनो जौगालांनायखौ जों मिजिंथियो। बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि बायदियै 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायनाय गेलेनाय बे गेलेनाया दिनै थामथि सान। बे थामथि साना बाथासिपुर मिलन गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जाबाय थादों। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेंथायै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गेलेनायखौ मैखोमै गेलेबाय थादों आरो बे गेलेनायाव उदालगुरि जिल्लाया दासिम 0-5 आरो धेमाजि जिल्लाया 0-0 गेलाव देरहानानै दङ। दा बेनिखायनो जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै 13 बोसोर बैसोनि सिंनि जि जोलुर बादायलायनाय गेलेनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ नायनो होननानै बे ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे मेलेमजिबि आरो गासै थाखोनि दैदेनगिरि बिथांमोना बेयाव ज' जाफैदों आरो जों बेजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा लानाय जि थांखि, बे थांखिया मोगथां महराव लासै फैबाय थादों आरो बियो उननि समाव बेनिख्रुइबो मोनसे गेदेर आरो गोगोम महराव बाहागो लाफैगोन आरो बे गेलेनाया बर' माहारिनि गेजेराव बयनिख्रुइबो साबसिन आरो बयनिख्रुइबो मोजांसिन गेलेनाय मोनसे सारियाव थांगोन, बेखौ जों दिनै बुंनो हायो। जोङो 13 बोसोर बैसोनि सिंनि जि जोलुर बादायनाय गेलेनाय, बे गेलेनायखौ जोङो जेरैखि जायाबाबो उन्दै गथ'फोरा जाहाथे गावनि फरायनायजों लोगोसेनो गेलेनाय आयदायावबो जाहाथे साखाफारा जानो हायो आरो गावनि जिउखौ दाफुंनानै लानो हायो। दा जिउखौ दाफुंनायनि बेलायाव खालि फरायनायजोंल' नङा, बे गेलेनायनि गेजेरजोंबो, फेशन श'नि गेजेरजोंबो, मोसानायनि गेजेरजोंबो आरो आबाद मावनाय आरो फालांगि मावनाय मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो जुदि राफोद जानो हायोब्ला जों गावनि आथिङाव मोजाङै गसंनानै जों थांनानै थानो हानाय जायो। दा बेनिखायनो बे मोनसे नोजोरजोंनो बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावनाया सोलिबाय थादों आरो बे उनसिमहालागै सोलिलांबाय थागोन। जे दिनैनि नैबे फुटबल गेलेनाय हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा माबायदि बाहागो लाफैदों? जोबोरैनो गोजोनथाव आरो गनायथाव, बाख्नायथाव। दिनैनि बे जि फुटबल मेट्च सोलिबाय थादों, बे फुटबल मेट्चआव ओनसोलनि रोजा सुबुंफोरा जागायनाय सानखालि जेरैबायदि बाहागो लानानै गेलेनायफोरखौ थुलुंगा होदों, गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ थुलुंगा होफैदों, थिग बेबायदिनो दिनैनि सानावबो बै साननि एसेबो खम नङै रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लाफैनानै दुलाराय बर' फरायसा आफादा गेलेगिरिफोरखौ नांगौ रोखोमै थुलुंगा होफैदों।